शिलं सालबारि समस्थियाव जि इलेक्शन फोसावदिं मेल बेखौ खुंदों दिनैहाय सानसेयावनो मोनब्रै जायगायावहाय बिसायख'थि बे सांग्रांथि मेलखौ खुंदों। जोङो नुदों बे मोनब्रैबो जायगायाव जोंनि नैबे 21 नं सालबारि समस्थिनि रायजो राजाफोरा जिबायदि लोब लोब बाहागो लानानै इउपिपिएल हान्जाखौ मदद खालामनो ओंखारबोदों। सोलायनांगौनि थाखाय मोजां मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकार नैबे बिटिसिआव नैबे बिटिआरआव गायसनथारनांगौनि थाखाय रायजो राजाफोरा गाव गावनो गोसो जानानै ओंखारबोनाया बाख्नायथाव जादों। आं साबायखर जासिगोन बयबो रायजो राजा बिथांमोनखौ गासै जोंनि 21 नं सालबारि समस्थिनि भटार्स रायजो राजा मानगोनां बिथांमोना बयबो सोलायनांगौनि थाखायनो सोलायथारगोन होननानै गाव गावनो सांग्रां जानानै बेबायदि नुजाफैनाया जोंनि थाखाय आरो जोबोद बाख्नायथाव आरो जों जोबोद गोग्गादों जे थारैनो इउपिपिएलनिनो सरकार फैनाया निश्चिन्त जाबाय आरो 21 नं सालबारि समस्थियावबो इउपिपिएल हान्जानिनो आं अर्थात बिनद मुसाहारिया देरहागोना रोखा जाबाय। बेखौ जों समाव नोंथाङा बे इलेक्शनाव फावसायबाय थानायाव जे नोंथांनि माबा मोनसे खहा जागोन नामा? इलेक्शना फावसायनाया हयथ' खहा जायैखौ आं हयथ' बुंनाय नङा दिनैहाय। नंगौ इलेक्शना जानांगौमोन दिनै 6 दान जालांबाय एप्रिल दानावनो जानांगौमोन नाथाय महामारी कर'नानि थाखाय बेबायदि फावसायबाय। दा बुहुमनाङैनो बेबायदि मोनसे गिख्रंथाव थासारि जाबाय जेराव जे आसाम सरकार आरो आसामनि इलेक्शन कमिसना बेखौ फावसायना होनाया बे गेदेर खोथा नङा। जों आसा खालामदों 27 अक्ट'बराव जे रायजोपालनि सासना जिहेतु जोबगोन दा ओंखायनो बेनि सिगां निश्चय निर्बाचन आय'गा इलेक्शननि दिन कालारखौ फोस्रावगोन आरो जोङो बयबो मिथिबाय जे 6 अक्ट'बरावहाय अल पार्टी मिटिं आसामनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा लेंदों आरो 7 खालार खालि आसामनि केबिनेट मन्त्रि आफादा नैबे बिटिसिनि बिसायख'थिखौ लानानै मेल जागोन आरो बेवहायनो बिथांमोना डिसिसन लागोन होननानै बुंदों आरो इउपिपिएल हान्जानिफ्राय आसामनि स्टेट इलेक्शन कमिसनखौ लोगो हमनायाव बिथांमोना इलेक्शन फाथिनायाव गासिबो साखा फारा जाखाजोब्बाय होननानै बिथांमोना खोथा होदों। जों आसा खालामदों जे 6 आरो 7 खालारनि जि मेल बे मेला बिटिसि इलेक्शनखौनो लानानै जागोन जेराव जों सानदों निश्चय नैबे अक्ट'बरनि गेजेरावनो बिसायख'थिनि दिन कालारखौ थि खालामगोन बेखौ जों फोथायदों। इलेक्शन जुदि फाथियोब्ला नोंथाङा देरहागोननि बेसेबां आसाबादि? आङो 100% जौखोन्दो आङो आसाबादि आरो देरहाथारगोनबो जे गाबोन समफोरनि गेजेराव जुदिअ बिटिसि इलेक्शनखौ फाथियोब्लाबो 21 नं सालबारि समस्थिनिफ्राय गुबुन समस्थिफोराव जिबायदि देरहागोन सालबारि समस्थियावबो माने गोबां भट लानानै आं देरहागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। मानोना गासै भटार रायजो राजा बिथांमोना 21 नं सालबारि समस्थिनि आरो सोलायनायखौ लुबैथारबाय आरो बे सोलायनायखौ इउपिपिएल हान्जानि गेजेरजों जाजानायखौ बयबो लुबैबाय।